नंगौ बे जों जेला 2020 मायथाइयाव जेला इउपिपिएल सरकार जों फैबाय आरो बे सरकार फैनायनि प्राय 6 माससो उनावनो 2021 मायथाइयाव जेला गुडविल मिशन मोनसे जोङो पिडब्लिउडि र'डआव जों जेला मोनदोंमोन अब्ला जोंनो गोलाव लामा नांगौ होननानै सरकारनिफ्राय बुंनाय लेखा जोङो इख्राबारिनिफ्राय आप टु महनपुरसिमहालागै दा बे लामाखौ जोङो माने सीसी ब्लक बा जोङो दालां सालां होनायनि मोनसे जि माने परिकल्पना खालामनानै एस्टिमेट जोङो बानायनो जेला पिडब्लिउडि अफिसाव जों जेला थांदोंमोन अब्ला बुंबाय जे बिथांमोना माने पिडब्लिउडि अफिसनिफ्राय आरो बिथांमोना बुंबाय जे बेयावहाय आसाम फाइनेन्स कमिसनाव मोनसे माने लामा गोलैनानै दंखायो प्राय 12 कोटी टाकानि बेवहाय माने लामा गोलैनानै दं दा बेनि साइनबर्डआ दिनै बेयावबो दं गलमारा बिनि बे 4 सकआवनो दं इख्राबारिनिफ्राय बिदिं के बरिगाव बेयाव माने गलन्दि दै दङ बेयाव प्राय 1.5 कोटीसोनि माने 2 कोटीनि खाथियाव बेयाव दालां मोनसे जानांगौमोन उइथ प्रटेक्शन बेबो जायाखै आरो बे लामाया दिनैसिमहालागै इनकमप्लिट जानानै दं अनगोयिं जानानै दं दा जोङो बिनि उनावबो आरो थांबावबाय मानो हमनो हाया बेयाव मानो हमनो हाया बेखौ जोङो माने अफिसाव सोंहैबाय आरो लोगोसे रायजो राजाया डिमान्ड होबाय थायो दिनैबो डिमान्ड होबाय थायो जे बे लामाखौ मानो मावाखै जे आंखौथ' बुङो TLCC हिसाबै नोंथाङा बे लामाखौ हमनांगौ दा हमनांगौ होनना बुंगोन नै दाख्लि 14 सेप्टेम्बर 2024 जेला बे के बरिगावआव लेट माने मुंख्लं बांबुरगोरा बिथांनि माने जि माने थैनाय मांखरसालि बा बिनि स्तम्भआव जेला बिटिआरनि चिफ बिथां मानव गेदेर प्रमद बर' बिथाङा जेला बिनि न'खराव थांदोंमोन अब्लाबो बे गामिनिफ्राय डिमान्ड होदों जे बेयाव मुंख्लं गामि थालायनाय आरो बिराद माने आन्दलनाव बिहोमा होबोनाय NDB माने जायगा होजेननाय बे गामि आरो मुंख्लंनि बे गामिनि लामाया दिनैसिमहालागै बन्सित जानानै दं बेनिखायनो बेखौ हमनांगौ होननानै रायजोनिफ्राय जेला डिमान्ड होबाय एप्लिकेसन होबाय होमब्ला बुंबाय चिफ सारा माने चिफ मानव गेदेर प्रमद बर' बिथां बुंबाय बे लामाया एक्सुवेलि मा जानानै दं आंनाव सोंबाय आं बुंबाय बेवहाय आसाम फाइनेन्स कमिसननिफ्राय मोनसे लामा गोलैनानै दंनो साइनबर्ड मोनसे दङ दा बेखौ माने दा माने अभारलिपिं खालामनो हाया बिनि सायाव आरो माने गुबुन माने खामानि मावनो हाया अब्ला मा खालामनो होनना बुंबाय आंखौ सोंबाय ओमफ्राय बिथाङा बुंबाय बिनि थयथ'खौ आंखौ नांगौ दा थयथ'खौ नांगौ होननायखाय जोंहा बिथां बख'आ दिनैहाय बिनि थयथ'खौ RTIनि दारा दिरुनबाय बे मोजां जादों आरो रायजो राजानो डिमान्ड जिहेथु बे लामाया बिराद मैखोम लामा बियो प्राय 6-7 किल'मिटार लामा बेखौ जुदि कमप्लिट खालामनो हायोबा रायजो राजा बिराद उपकृत जागोन आरो दा जोंहा दुखुनांथावा बेसो 2018-19 माने 2018 आरो 19 मायथाइयावनो बे फाउन्डेसन खालामलांनाय हाग्रामा महिलारि बिथाङा आरो जोंहा जोंनि ओनसोलनि माजबाटनि MLA बिथां सरन बर'नि प्रेजेन्टआवनो बे जादोंमोन आरो बिथाङानो बेयाव जरित जानानै दं दा ओंखायनो बिथाङा MLA थासेयावबो बे जोंनि गामि बा जोंनि गामिनि बा बे ओनसोलनि लामाफ्रा बिदि बन्सित जाना थानाङामोन आरो रायजोनि डिमान्ड बियो जिहेतु बिथाङा रायजोनि रिप्रेजेन्ट खालामो रायजोनिनो बिजाथि आरो बिथां थासेयावबो जुदि जोङो रायजो राजाया जुदि बन्सित जानांगौब्ला माबायदि जाहैनो हागौ ओंखायनो जोङो सरकारनिफ्राय जेला जों बेखौ मावफुंनो हायासै ओंखायनो जों रायजो राजाखौ माने फोरमायना होदों दिनैहाय जे बे लामायाव अलरेडि माने आसाम फाइनेन्स कमिसननिफ्राय प्राय 12 कोटी टाकानि बेयाव लामा गोलैनानै दं आरो लामाया इनकमप्लिट जादों दिनै बे माने रिपर्टआबो नुजादों आरो लोगोसेयै बेयावहाय खामानि मावाबासिनो प्राय 1.5 कोटीसो टाका बिसोर बरनानैबो जाबाय दा जायोब्ला रायजोनि डिमान्डआनो बेनो आरो जोंनिफ्रायबो बेनो डिमान्डआ बे लामाया हय इनकमप्लिट जानांगौ नङाबा बिनि सायाव इनकुवारि जानांगौ मानो होननांगौबा बेवहाय जाय एग्जिकिउटिभ अफिसार माने प्रमद कुमार चौधुरी लोगोसे एकाउन्टेन्ट अफिसार बिथां अभिनाश तालुकदार बिथांमोनानो बेयाव जरित दं आरो MLA आबो थानो हागौ बेयाव आरो जिहेतु MLA आनो बेयाव प्रेजेन्ट दंमोनब्ला ओंखायनो MLA आबो बेखौ माने निग्लेक्ट खालामना दोनदों होननानै मोनसे जों दा साननो गोनां जायो आरो ओंखायनो आरो दा जाय थिकादार बेथ' अलरेडि फैसाखौ लांबाय दा खिन्थु रायजो राजा दिनै बन्सित जानानै दं आरो जोङो रायजो राजानि जानानै जों दिनैहाय माने खावलायहरनो सानदों मानव गेदेर माने प्रमद बर' चिफ बिथाङा जिहेतु PWDनि हेड बिथांनि थ्रुयैनो जाहाथे बे खामानिया थाबैनो मावफुंजायो आरो जि केलेंकारि जादों बिनि सायाव जाहाथे तदन्त खालामनानै बे इनकमप्लिट लामाया जाहाथे कमप्लिट जायो बिनि थाखाय जोङो रायजोनि जानानै जों खावलायहरनाय थाबाय।